ओमफ्राय आइलेण्ड लोगोफोर सानसे देखायगोन आइलेण्ड नामोनलाय बै नालेंखर रोमै रोमै नुदों हनै आइलेण्ड हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दायो आङो सफैबाय जाहैबाय बहाय मा होनदोंमोन बेखौ मालपे बीच उर्पी मालपे बीच उर्पी मालपे बीच अयो इफोरा रेसर्ट आरो नोंथांमोना बेवहाय मोनसे मुसुखा नुनो मोनगोन बेनो जाबाय जोंनि भारतनि बिफा महात्मा गान्धी Wow! Beautiful! saya respect dia tahu bot kok mebe बैसिम फैखायो oh bisin fैयो bot kok mebe dia दायो ना बोखांगासिनो दं लोगोफोर ना आयु हेल' खि मास फायसे आयु बेजों मोनसे माबायदि जे आंथ' मिथिया ओमफ्राय जों नायनोबो हास्लाबा इंले बैजों माखासे बोगासिनो दं बेजों माखासे बोगासिनो दं माने बेजों गांसेल' आरोखि जेया मा होनबावनांगौ जाखो बै माखासे हनै नोंथांमोना नुनो मोनदों बे ओमफ्राय बेजों माखासे माबायदि बोयो नै हांथा दैनानै वा उर्पी माफिया होनदों नामा जायगानि नाम उर्पी डिस्ट्रिक्ट मालपे बीच नोंथांमोना बांसिन ना बोखांनाय मा बोखांनाय साउथ इण्डियानि फिल्मावहाय शुटिं नुनो मोनो बे जायगायावनो जायो नंगौ नामा बैयो शुटिं गेस्ट हाउस बैयो ओमफ्राय बैबोथ' नानिनो बै न'आ बट बानायग्रा इथिं थांनि जों दा जोंथिं थांनि आरो ना बट ओमफ्राय आइलेण्ड लोगोफोर सानसे देखायगोन आइलेण्ड नामोनलाय बै नालेंखर रोमै रोमै नुदों हनै आइलेण्ड बेयाव बेरायनानै नोंथांमोन देखायगोन सिनायहरनाय नंले केमेरायावहाय माने खुवाबो बिराद दङ दैयावहाय सिनायनाय नंले नङाब्ला औ उनावहाय नोंथांमोननो खिन्थागोन ओमफ्राय जाहाजनि आं दै जाहाज दै ना बोखांगासिनो दं लोगोफोर ना दा बे जेखौ जोङो नायनो हानाय नंले नै लोगोनि डिउटि दङनो हनै दानो डिउटि दङ नङाब्ला आं नायनो लुबैदोंमोन बे ना बोखांनायखौहाय सानसे सम बेरायफिनगोन सम लानानै फैफिनगोन लोगोफोर सम लाना दा बेफोरबायदि समायना रमायना जायगायाव दंफैयो आङो आया बेथ' माबा दंजोबो बैनो जाहैबाय आइलेण्ड नोंथांमोना नुनो मोनो बै रोमै ओमफ्राय मोनसे गिदिर माबा आइलेण्ड दं होननानै बुंदोंलै बैनो नामा गिदिरना बै टावार गोनाङा ना हमग्रा गोजा नामा एसे आदसा ना बोखांनायखौ नुनाय नंले लोगोफोर बिराद टाइम नांगोन गोजान दं नै बैयावनो दं दाबो हनै जाहाजजों दोनहैयो ना माथो जेखौलाय जाहाजजों सोंबायलै जाहाजजों सोंबाय आरो ना जाहाजजों सोंबाय ओमफ्राय गालाव सोङो आरो ना ए जाहाजजों ओरै सोंदिंजोबो सोंदिंनानै ओमफ्राय ओइ जिङालासे लाबबाय ओमफ्राय बोबायलै इसोरो जाहाजजों जेखौ गारना गालाङो आरो ना
बैयाव दं हनै दाबो इला हनै नुहोहांबा हबैहाय गैयालाबा 1.5 घन्टासो लागोन मालाबा मोजां देखायनायसै लोगोफोर दायो आङो दंफैयो जाहैबाय उर्फि डिस्ट्रिक्ट माफिया मालफिया आं रायबावबाय थायो मालफि भिक्स होननानै बुङो बे जायगायावहाय आङो दंफैयो ओमफ्राय आंजों दङ जाहैबाय सासे लोगो बिथाङा आंखौ पिकआप खालामबाय गान्जा फाग्ला इउटुबार बेनिबो गान्जा फाग्ला इउटुब चेनेल दङ दा नोंथांमोना हायोब्ला सापर्ट खालामहैनाय जाबाय बिथांखौ दा बिथाङा फुंजामाथि बेयावहाय आंखौ पिकआप खालामनानै रिसिभ खालामनानै बेयावहाय नायनो लेंबोबाय दा आंबो फैनायजों लोगोसे ससे नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय बिथांनि डिउटि दङ थांफिनगोन नङाला नोंथांमोननोहाय बै ना बोखांनायखौ देखायगौमोन आं हानाय नंले गैयालाबो 1.5-2 घन्टासो लाबावगोन बिराद गोजानाव दङ बारा लागोन जायगाफोरखौ नोंथांमोना नुबाय दा जोङो थांनायसै बे ससे भिडिअखौनो नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय फैनाय हिसाबैहाय नायफैनाय हिसाबै बैथिं बैयाव थांगोन दसे सम आरो दिन्थिगोन नोंथांमोननो मन्दिर राम मन्दिर हनुमान आलासि थांनाय दा दै दं नामा जाहाज गोजानै लोगोफोर Wow! Very dangerous! नानिबो सेम्बोल दङ नै नानि सेम्बोल सम मोनोब्ला नोंथांमोननो देखायफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय